आङो डक्टर सुबुं बसुमतारी जनता कलेजनि प्रिन्सिपाल। जनता कलेजआ मोनसे रुरेल एरियायाव थानाय मोनसे प्रिमियार हायार एडुकेसनेल इन्स्टिटिउसन। आरो नैबे मुहूर्त नैबे समाव आंखौ एसे नैबे BTR नि एकर्डनि सायाव फंनैसो बुंनो थिननायाव आं जाखिनि एसे आंनि आइडियाजों बुंनो सानबाय। गिबियावनो आं बुंगोन बे सुक्तिया मोनसे बिराद फारफ्रोमफ्रोम नायोब्ला मोनसे माबायाव बुंनो हायो। बेयो जाहैबाय मोनसे पिस एकर्ड, माने शान्ति। मानोना बियो मोनसे ओरैबायदि माबायै सुक्ति खालामनाय जादों बेखौ जायफ्रा सुखुनाय जायफ्रा सुखुयै मोननै साइडनिबो थाखाय बेयो मोनसे एकर्ड जादों। Accord in the sense माबा peace in the sense that बे satisfied आरो unsatisfied peopleफोरनि थाखाय मोननैबो साइडनि मानसिफोरनि थाखाय बे मोनसे accord जादों। मानोना जों मिथिगौ जे BTC आव जोंहा 40 कन्स्टिटुएन्सि दङमोन। उनाव नैबे एकर्डनि गेजेरजों 40 निफ्राय 60 सीट्स माने 20 ता बारायदेरनानै गासै 60 सीट्स खालामनानै होनाय जादों। दा नैबे 60 सीट्स बारायनायनि बेलायावनो सेटिसफाइड आनसेटिसफाइडनि आं बुंनो नागिरदों। बे बेलायावनो बुंनो नागिरदों जे जायफ्रा सेटिसफाइड नङा नैबे माबा BTC नि आन्दाराव थानानै जे दा जों खोथाथे बाथ्राथे बुंनांगौ जानानै फैयो बर' अना बर' होननाय। जाय बैफोर बर' नङैफोरा माखासे गासिबोथ' सैया नङा, माखासेफ्रा मोजां मोननाय दङब्लाबो माखासे सब समाय सैयै सुखुनाय माखासे दङमोन। BTC नि फारसे फिसा सोरखौ माजे मोजां साननाय गैयामोन। आरो बे BTC खौ सुखुवाबा BTR नि खेथ्रआवबो सुखुनाय नङा। दा बैफोरबादि मानसिफ्रा आनसेटिसफाइड नैबे माबायाव केटेगरियाव जों खोख्लैनो हायोमोन। दा नैबे आनसेटिसफाइड केटेगरिया गावसोरखौनो गावसोर जों थानो बाबाय होननानै बुङोबा बिसोर नागारलांनो हागोन। दा बियो नैबे एकर्ड BTR नि एकर्डआव नैबेखौनो आं बेखौनो बुंदों सेटिसफाइड आनसेटिसफाइड मोननैबो केटेगरिनि मानसिफोरनि थाखाय बे एकर्डआ जानानै फैदों। बेयो मोनसे पिस एकर्ड, ओंखायनो बे बयनिबो सुबिदानि मोजांनि थाखाय बेयो मोनसे एकर्ड। आरो मोनसेया जाहैबाय बिराद गोबावनिफ्राय सोलिबोनाय माखासे आर्म स्ट्रागल, जेरै फर द लास्ट 30 or 34 years जाय माने आर्म स्ट्रागला जोंनि NDP बा माखासे जोंनि माबाफोरनि गेजेरजों जायफ्रा जाथिखौ सिबिनो ओंखारनायाव नैबे आर्मसखौ मोनसे माबानायनि गावसिनि थांखिखौ हासिल खालामनायाव थांखिखौ जाफुंहोनायाव आर्मस दैनानै जायफ्रा जाथिनि नामाव स्ट्रागल खालामदों बे लास्ट 34 years। दा नैबे 34 years आर्म स्ट्रागला फैनानै नैबे एकर्डनि गेजेरजों खनसेनो वान्स फर अल मोनसे एखेबारे जोबनानै थांदों। आरो बे जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे बे एकर्ड नैबे पिस एकर्डनि थाखाय बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट। जाय जोंनि समाज जोंनि एरियायाव जेरैबायदि सोलिबोदोंमोन लास्ट 34 years बा बिनि सिगांनिफ्राय सोबख'जानाय नाख्रेबजानाय बेफोरो माखासे नैबे आर्म स्ट्रागलनि गेजेरजों जों माखासे जों रेहाय मोनबोनाय बायदि जायै जानानै जों नैबे डिस्टार्बेन्स माखासे आर्म स्ट्रागलजों जेरैबायदि मोनसे दुंदुं आबहावा मोनसे सोमजिखांबाय थायोमोन प्रसासननिफ्राय जानानै खौनो बुं दस्रानिफ्राय जानानै बुं फ्रम एभरि रेसपेक्ट्स नैबे जिनिसा फैनानै नैबे BTR एकर्डनि गेजेरजों खनसेनो बेखौ बुंनो थाङोबा जोङो जोबनानै थांदों बियो। दा बे बेलायाव जोङो बेखौ जोङो बिराद मोजाङै गोसो माबानानै जों बेखौ बुंनो हायो जे बेयो मोनसे गिदिर समयसाखौ फोजोबस्रांनाय बा मोनसे प्रब्लेमखौ फोजोबस्रांनाय मोनसे एकर्ड जानानै फैदों। दा बे जे दिननिफ्राय जों एकर्ड जानायनिफ्राय माखासे आर्म सारेन्डार जानायनिफ्राय जेरै NDPफ्रा माखासे गावसिनि आर्मस एमुनिसन जाखिनि गावसिनि आखायाव दङमोन बेखौ सारेन्डार खालामखांनायनि फरै ओरैबायदि मोनसे दिनै मोनसे जोंनि गेजेराव मोनसे जोंनि समाजनि गेजेराव ओरैबायदि मोनसे मोजां बुजिनाय माबाया जोंनि गेजेरफ्राव आन्डारस्टेन्डिंआ फैदों। आरो गिनायनिफ्राय बा समखिनायनिफ्राय जों एसे रेहाय मोननाय बर' जाथिखौनो होन बा गुबुन जातिफोरखौनो गासिबो बे एरियायाव BTR एरियायाव जेसेबां दङ
बयबो मोनसे फ्रि मोनसे अपेन मोनसे गोसो लानानै थानो हानाय नैबेखिनिखौ नुदों दा बे बेलायाव जोङो बेखौ बुंनांगोन बेयो मोनसे पिस एकर्ड बेयो माने सान्थिनि मोनसे एकर्ड बियो दा सान्थि आरो बयनिबो सुजुग सुबिदानि थाखाय मोनसे एकर्ड बे जानानै थांबाय आरो मोनसे खोथा जाहैबाय मा जों माखासे जोंनि गेजेरावनो जोंनि समाज बा जोंनि जाथिनि गेजेरावनो माखासे सुखुनाय सुखुयै फैदों नैबे एकर्डनि सायाव माखासेफ्रा होनदों बिटिसिआनो साबसिनमोन बिटिआरआव जेबो गैया मा गैया आरो बिटिसिआव जा दङ बेखौ फोजोबनो थाङाखै बिनि मबेबा मोनसेखौ दानख'नानैथ' गारहराखै बा दाननानै बेखौथ' गाराखै बिटिसिआव जेरैबायदि सुबिदा मोन्दोंमोन जेरैबायदि दङमोन जेरैबायदि क्लजफ्रा दङमोन क्लजेसफ्रा बेयो इन्टेगैनो दं इन एडिसन टु डेट क्लजेस बेनि दाजाबफादेरनानै बरंस' जों ओरैबायदि माखासे जिनिस मोन्दों जे जिनिसा बिटिसिनि एकर्डआव जेरैबायदि माखासे क्लज गैयामोन बेखौ दाजाब देरफानायसो बरंस' जों मोन्दों बिटिआरनि एकर्डनि गेजेरजों बिटिआर सेटेलमेन्टनि गेजेरजों जाय सेटेलमेन्टखौ जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट आरो बर'नि माखासे अर्गेनाइजेसननि गेजेराव जे सुक्तिया जादों बेनि गेजेरजों बरंस' जों मोनदेरदोंसो बे मोनदेरनायनि बेलायाव पलिटिकेलि इक'नमिकेलि आरो माखासे माबायाव बहुद गासिबो माबायावनो फिल्डआवनो जोङो बरंस' मोनदेरदोंसो जोङो जेन'बा पलिटिकेलि जोङो बाउन्डारिनि बेलायाव जोङो माखासे सोसननाय आरो माबानाय आरो 40 सिटनिफ्राय 60 सिट जाहैनाय बेफोरनो आरो माखासे लेजिस्लेटिभ पावारनि बेलायावबो माखासे जिनिस जों नैबे बारायनाय नामैनो माखासे जिनिसाबो फैखागोन माखासे डिपार्टमेन्ट्सनि बेलायाव बारायबाय जखन बेबो एसे बारा एसे माखासे नांथारगौ जिनिस जेखौ जों फिल खालामोमोन बैफोर जिनिसखौ बैफोरनि गेजेरजों जों मोनगोन नैबेखौ आसा खालामनो हायो आरो थिग बिदिनो जोंनि स्पेसियेलि इडुकेसननि माबायाव शिक्षानि बेलायाव शिक्षा अनुस्थानफोरनि बेलायाव जोङो मर देन जेरैबायदि नांगौ बेनि बुंनो थाङोबा बेनि बांसिनसो जोङो नैबे एकर्डनि गेजेरजों नैबे सेटेलमेन्टनि गेजेरजों जोङो मोनदों होननानै बुंनो हायो जेरै इउनिभारसिटिया जोंहा गंसे दङमोन दा बेजों लोगोसे जोङो मोनसे सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननो हादों इन दा नेम अफ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिनि नामाव जेनेबा बरमायाव जेराव गायसननो थांगासिनो दङ जे जिनिसखौ आरो बेजों लोगोसे माखासे मेडिकेल कलेज जेरै क'क्राझाराव मोनसे मेडिकेल कलेज दङमोन दा बेजों लोगोसे आरो गुबुन मोनसे जोंनि मेडिकेल कलेज मोननो थांगासिनो दङ स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डियानि गेजेरजों माखासे स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया बेनि सेन्टारफोर जेरै अदालगुरि बाक्सा चिरां आरो नैबे क'क्राझार बाहाय जों क'क्राझारावथ' दंखायो बेजों लोगोसे जों मोनसे स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया सेन्टार जों मोननो थांगासिनो दङ आरो थिग बिदिनो माखासे जेरै इक'नमिकनि बेलायाव जोङो मोनसे पियरलि फर दा BTR दे स्पेसियेल इन्डास्ट्रियेल पलिसि होनना मोनसे एकर्डआव दङ बेनि गेजेरजों जों बहुतखिनि जिनिसखौ जोंनि गेजेरावनो जोंनि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि गेजेरजों माखासे लेजिस्लेसन खालामनायनि गेजेरजों जों माखासे इन्डास्ट्रियेल पलिसिनि सायाव जोंनो माखासे माबाखौ लानानै माखासे डिसिसन लानानै जोंनि गेजेराव जों बेखौ इन्डास्ट्रिनि माखासे माबाफोरखौ जोङो सेटआप खालामलांनो हागोन आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे गोबां आनइमप्लयड माखासे इउथ्स जायफ्रा दिनै हाजार बाहेरायाव थांनानै इन्डियानि माखासे गुबुन मोनसे रायजोफ्राव थांनानै माखासे खामानि मावनानै जानांगौ जानानै फैदोंमोन जोंफोर बैफोरबादि आनइमप्लयड इउथ्सफ्रा जोंनिनो जायगायावनो थानानै नैबे गोदान स्पेसियेल इन्डास्ट्रि पलिसिनि गेजेरजों गेजेरजों जों माखासे फेक्टरि बा इन्डास्ट्रि गायसननो हागोन बेफोरबादि फेक्टरि बा इन्डास्ट्रिफ्रावनो हाबनानै जायगायावनो बिसोरो मावै दाङै आरामसे गावबा गावनि जिबनखौ सालायलांनो हागोन आं बेखौनो बुंगोन बेयो ओरैबायदि गिदिर मोनसे मोजां मोनसे सुक्ति न' डाउट बेयो मोनसे कमप्लिट मोनसे फुल फ्लेजेड स्टेट नङाब्लाबो बे अलरेडि मोनसे माबायाव थांबाय अन दा वे टु फुल फ्लेजेड स्टेट नैबेखौ जोङो माखासे माबानिफ्राय जों दा बुंनो हायो मानोना बियो जुदि मोजाङै प्रपार इमप्लिमेन्टेसन जाजोबोब्ला जोङो मोननांगौखिनिखौ फ्राय दंजोबो होननानै बुंनो हायो दा आंना बेखौल' बुंनांगौआ बेखौल' आं बुंफिननो लुबैगोन
जे दाजे जोंनि गेजेरावनो माखासे पलिटिकेल माखासे माबाखौ लानानै पलिटिक्सनि मोनसे माखासे माबाखौ लानानै गावजों गावनि गेजेराव नांगौ नाङा एखेबारे बहुद गाज्रि जादों मोजां जादों नैबेफोरखौ बाराद्राय बुङाबालानो जोङो जयैनो गासिबो एखे मोनसे माबाखौ लानानै साननाय बा मोनसे माबाखौ आवगायलाङोब्ला मावफुंलाङोब्ला प्रपार इमप्लिमेन्टेसननि थाखाय बयबो जयैनो जुदि खौसेयैनो जों मावलाङोब्ला जोङो बेजोंनो उनाव जेखौ जों हास्थायदों जेखौ जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो जि माबाखौ होलांदों बेखौ आल्टिमेट जोंनि माबायाव सौहैगोन होननानै आं आसा खालामो आरो बियो जाफुंसारगोन होननानै बुङो जाफुंसारगोन होननानै आं सानो आरो जेराव जोंना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो होनलांदों लिभ एन्ड लेट लिभ नैबे जिनिसा नैबे जोंनि बिटिआर एकर्डनि गेजेरजों बुंनो थाङोब्ला एखेबारे कमप्लिटलि नैबे जिनिसा गोरोबनाय जादों मानोना आं दहायनो बुंखादों सेटिसफाइड आरो आनसेटिसफाइड फर बोथ द केटेगरिज नैबे एकर्डआ बयनिबो थाखाय मोजां जादों होननानै बेखायनो आं बेखौ बुंदों जोंना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लिभ एन्ड लेट लिभ दा सेटिसफाइड आनसेटिसफाइड मोननैनिबो जानानै फैबायब्ला बयनिबो थाखाय मोजां जादोंब्ला बियो कमप्लिटलि बियो ओरैबायदि मोनसे गोरोबनाय जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बुंलांनाय आरो बिनि माखासे हास्थायनाया आं बिनि नैबे बिटिआरनि एकर्डनि गेजेरजों सुक्तिनि गेजेरजों जाफुंसारगोन आरो बिथांनि लुबैनाया जाफुंगोन होननानै आं सानो दा जोबथारनायाव बेखौल' बुंगोन गासिबो जोंनि एरियानि मानसिफोरनि थाखाय बेयो मोनसे गिदिर मोनसे एकर्ड आरो बेयो मोजाङै जाफुङोबा बयनिबो लुबैनायखौ सुफुंगोन होननानै आं आसा खालामो आरो बेखौ लानानै खुनु दाउट थानाङा आरो बिनि एगेन्स्टै सोरबा बेनि थाखाय खोथा बुंबाय थानांगौ बेखौ आं लुबैया आं बेहाय बे माबायाव गैया आरो बयहाबो मोनसे डेम'क्रेटिक मोनसे माबायाव सिस्टेमाव बयहाबो राइट दङब्लाबो माखासे सिमानि गेजेरजों सोलिलायोब्ला बयनिबो माबाखौ जुदि सिन्था खालामलायनानै सोलियोब्ला बेनो बयनिबो मोजां जागोन आरो बहाय बेखिनिखौ बुंनानै आं आंनि बिटिआरनि सायाव बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय आरो गोजोन्थों थेंक इउ